हारिमु आफादाव बानाय गैया मोजोमनाय गैया गिनाय गैया लाजिनाय गैया आङो 2026निफ्राय मोसाला ओंखारलांनो हमदों मानो हाया 5 बोसोर आबाव होनना बुंबावो सेन्ट्रेल हारिमु आफादा ओमफ्राय आं उपाय गैया आं मेगन मोदै रुथु गाबना फैनांदों गासैबो आंनि ओनजोलैफोर आं दिनै 1991 निफ्राय आं 1992आवहा अल आसाम डिप्ल'मा लादों बेनिफ्राय 1994 निफ्राय आङो अस्टा डिप्ल'माखौ लाना आङो फिल्ड सार्भिस खालामदों बा फिल्डआव गिदिंदों आंनि मुङा ओरैनो लिखित मेन सार्टिफिकेटआव बिस्थिराम बर' ब्रेकेट बिरबाथिख्रे बर' आनसलिक बर' बाजार डिस्ट्रिक्ट उदालगुरि गामि सोमलिगुरि दिनैसिम आङो बेसे बैसोआलागि आङो बिदिनो बर' हारिमुनि जा गोहोमखौ लानानै आंहाथ' इन्टारेस्ट दंखायो नालाय गोहोमखौ लानानै जा मावबोबाय 1994 निफ्राय आं अस्टार डिप्ल'मा खालामना फिल्डआव ओंखारनाय लोगो लोगो 2007 निफ्राय सेन्ट्रेल हारिमु आफादा आंखौ मोनदांथि मोननानै डाइरेक्ट न'निफ्राय फैना आंखौ लांबाय डाइरेक्ट गसाइगाव ट्रेनिं बङाइगाव ट्रेनिं क'क्राझार ट्रेनिं तामुलपुर ट्रेनिं आरो दतमा ट्रेनिं कार्बि आंलं ट्रेनिं शिलं नेहरू स्टेडियाम ट्रेनिं गहपुर ट्रेनिं बिदिनो ट्रेनिं लायदों 14 बोसोर ट्रेनिं लाबाय मोनफ्रोमबो ट्रेनिंआव उथ्रिनो हाबाय बर'नि बे खुगा मोसानाय बा फक डेन्सआव दिनैसिम दा सेन्ट्रेल हारिमु आफादनि जोंनि जाबा फोरोंगुरु बिथांमोना जेनेबा आंखौ आंनि आखु आंनि रोंनाय आंनो बानो रोङि लाजिनो रोङि गिनो रोङिखौ मोननानै सेन्ट्रेल हारिमु आफादा आं दा नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन नोंसोर आंनि ओनसोलनि मानसि सेन्ट्रेल हारिमु आफादनि बिगोमाफोरा बिबानगिरिफोरा आंखौ बुङो नों बायदि मानसिखौ जों मोनफिननो हानांगौमोन ना नोंहा दिनै एसे गाबोन एसे बैसोआ बारलांबाय नोंखौ कम्पिउटाराव जुदि 15 बोसोर लाबोनो हानायमोनबा जोंखौ लाबोफिनगौमोन आंखौ बहुद खामायो बहुद बाख्नायो आरो बहुद लुबैयो आंहा बानाय गैया गिनाय गैया लाजिनाय गैया रावनिबो गाहायाव थानो लुगैया आरो रावनिबो आं गिदिर जानो लुगैया मिडियाम नर्मेल थानो लुगैयो आं जाथिनि थाखाय दिनै बानायदो 1992 निफ्राय आं दिनैसिम आंहा एजआ 65 नै 25 जों 2025 दे 65 जाफैबाय होमबा आं दिनैसिम बानाय गैया मोजोमनाय गैया होमबा आं दासिमबो फिल्डआव ओंखारो होमबा सेन्ट्रेल हारिमु आफादा आंखौ बिथोन होदों बोसोरनैनि सिगां बे रौतायाव मोनसे जोंहा कनफारेन्स जायाखैमोन बेयाव थानेश्वर बर'खौ एवार्ड होबाय ओमफ्राय जों सानैदो एखे डिप्ल'मा लानायमोन दाना एखे डिप्ल'मा लाबाबो बिरबाथिख्रे बायदि साहस दंबावो गियान दंबावो साननाय दंबावो बेहा हारसिं फ्रि हाबावगोन होननानै आंखौ एवार्ड होआखै बेखौ होबाय ओमफ्राय आंखौ बुंदोंमोन 2025आव आंखौ जेनेबा सेन्ट्रेल हारिमु आफादनिफ्राय बा साहित्य सभानिफ्राय बा एबसुनिफ्राय आंखौ जेनेबा बुंदोंमोन आरो 25आव नोंखौ एवार्ड होगोन होननानै ओमफ्राय दिनै गैथ'वा आंबो जेनेबा सानदोंमोन आरो मोनबा हामगौमोन होननानै आंहाबो बैसो जाबायना ओमफ्राय उपाय गैया आं दिनैसिम हारिमु आफादाव बानाय गैया मोजोमनाय गैया गिनाय गैया लाजिनाय गैया आं नै दा फैगोन बोसोरनिफ्राय आङो जेनेबा सेन्ट्रेल हारिमु आफादखौ दाखालि चिराङाव बुंदोंमोन आङो 2026निफ्राय मोसाला ओंखारला होनना बुंदोंमोन मानो हाया 5 बोसोर आबाव होनना बुंबावो सेन्ट्रेल हारिमु आफादा ओमफ्राय आं उपाय गैया आं मेगन मोदै रुथु गाबना फैनांदों जोंहा नेहाथारियानो दङ हनै रन्जित नार्जारियानो होमबा उपाय गैया आं बिदि थानो बायध्य जादों आरो ओनजोलैनि गथ'फोरा आं ओनजोलैनि गथ'फोरखौ बुंदों नोंथांमोना जेबो बानो मोना गिनो मोना लाजिनो मोना नोंस्रा सम दङ बैसो दङ आंहा सम गैला बैसो गैला आंहा देग्लाय 2025जों 65 इयार्स जाबाय होमबा आंहा दा बानाय थानांगोन बा मानाय थानांगोन आं जेबो मावैखासो बेखिनिखौ आङो दा दिनैसिम आबुं खालामनो हादों बर' जाथिनि थाखाय आंहा जथेस्थ' साननाय हनाय दोङो एबसुआनो जा साहित्यआनो जा हारिमुआनो जा आरो जिखुनु जाथियानो जाबो ओरैबायदि साननाय दङ ओमफ्राय आङो हानायसिमखौ आं मावलांगोन थांखि बायदि बै समाव आं थांखि लाखानाय आं बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोननि सिगाङावहा बे समावहा गोबां आथिखालाव नुना मोनो माखासे गामि ओनसोलफोराव बर'नि हारिमुफोरखौ दोरोङारि मोसानायाव गोबां खम ओंखारो दा बैफोरनि थाखाय नोंथाङा माबायदि खावलायगोन रायजो राजाखौ बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय मा खावलायगोन आं दाब जायगायाव बिदिनो खावलायबोगासिनो फंबाय दाब जायगायाव बिदिनो खावलायदों जोंनि बर' हारिनि हारिमु दोरोङारि मोसानाय हारिमुखौ नोंसोरो जुदि लाखिनो हायाबा जोंहा बर' जाथिया गोमालांगोन बा गोग्लैलांगोन ओंखायनो जोंबायदि नोंसोरबो थांखि लाना ओंखार
जों दिनै नाजागोन ना नोंसोरखौ हायिखौ जों फोरोंगोन जों एसे कचिं मोननाय जों गुरु मोननाय इरि मोननाय जों फोरोंगोन नांगौबा नोंसोर जोंखौ कल खालामा जों नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन ओंखायनो नोंथांमोना डाउन जानो नाङा लासिं सिं जानो नाङा ओंखायनो लासिं सिं साननो नाङा हाजासिमबो जों नाजागोन आरो हाजासिमबो जों हेफाजाब होगोन हेफाजाब होनायजों लोगोसे नोंसोरो दाब दाब जायगायावहा सोरबा नांगौ जायोबा आंखौ कल खालाम आंनि बादै जोलै दंबावो जेनेरेसन आंनि डिप्ल'मा मोननाय कचार ओंखारबोबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो दिनै दायो खैजोन जोलैनि हिरि मोननाय डिप्ल'मा मोननाय दङ माबायाव जुनियर इन्सट्राक्टर होमबा बेखिनिखौ लाना आं बुङो आंखौल'थ' मोनजानो लुगैनो नाङा आंहा दिनै बैसोबो जाबाय टाइमबो मोना इरिबो मोना ओंखायनो हायोबा नोंथांमोना आंखौ कल खालाम नोंसोरनो टिचार नांगौबा इन्सट्राक्टर नांगौबा आङो नोंथांमोननो फोथायगोन बेखिनिखौ बुंनानै आङो फिल्डआव बेखिनिखौ आङो बुजायना गारबोयो आरो थेंक इउ